जों दिनै सिनि बुखौ उसारानि उजान पाथालियागा ভিলেজ কমিটি सिनि আমতলি গোলাঘাটি एडिसिओ ताबो तागारजोला 12 तागारजोला जोंरो सिनि बुखौ जो खरकसा उसारानि दे बोरमा कैंसर डिजीज संगिनाय अलरेडी बो बेटो कालाइजाक बने ट्रिटमेंट खायना बागै बेलायखान बियाल बन बागै जों ओ आमसाइनि ताइ तागारजोला कन्स्टिट्युएन्सि जों आमसाइनि जत बर मिलुइने जा मानसाक सुबा खाबनो ताइ आं सानान मुसंगो सारा त्रिपुरा राज्यनि जत ताकक ताइ बुखुक जों जे मानसाक त्रिपुरा मथा तो सुबाइन दङ दाबो पुलेनसिम लास्ट पर्यन्त सिनि सामङावनो बुबागरा तिनि बाव कग्न साबो डोंट कम फर द पलिटिक्स नों जुदि लिडार ना मुसंगे यु आर द वारियर फाइटर मांगनाय नों जों पलिटिक्स बागै सुबा मानिया जोंगर दफानि खरकसा लिडार ngैनाय सामु खायगानि बागैसो जों दिनै त्रिपुरा मथा आसायो ताइ त्रिपुरा मथा सामु खाय दङ कोन बागै सारा त्रिपुरा जे दफा दफानि हामजानाय ताकौ ताइ बुखुक संनो बनि एकाउन्ट नाम्बार रजागनाय बनि दङ टिभिनि बिसिंतै अमर मानि परे नर जे मानसाक 10 टाका 5 टाका जे मानसाक बनि एकाउन्ट सुबादि बनि बसखांनि दिनो कायसा सिनि बुखुक जों बन बेटार ट्रिटमेंट खायमानथों बायरा रगत लांनाय ताऊ केमो रोगरि दंना आरो केमो तो एमन कस्टलि ताबो मने केमो सिमे बाय दंनिया बने सास कष्ट बो संनु खादिनि ताइ बो लास्ट डिजीज दां दंहाबो साइमिया कैंसर बो गांगे बने बागैने जों त्रिपुरा मथानि ngैने आं आमसानि ngैने बुखुक जोगनि बागै बुखुक जोग उसारानि बागै आं जतन थानि हाजुर खायने आं मुंसानो नरजा मानसाक सुबादि खरकसा बुखुक माके कालाय दं माने बनि बो उसाबुतै दं बनि नखुं दं फ्यूचर दं बो हामै फायथों अब काइटन सिम सुरिनाय ताइ जत लोकरक दफाना हामजांनाय हाथाय दफाना हामजांनाय जा मानसाक सुबादि आं जतन थानि रिक्वेस्ट खाय